हेलौ मा दे बे नाम्बारा माबानिमोन ना ने मुम्बाइआव नांदों दा इयो औ दाख्लै माथो फेसबुकआव जा मा भाइरेल जागासिनो दं औ दा जों नोंथांमोना बेखौ नंगौ बारा मोजां खोनायाखै एसे मोजां रायलायलाय ब्र' औ दा जि नोंसोर फेसबुकआव नुदों बे खोथायाथ' सैथोआनो नंगौ औ बेबायदि नुनायनि माबाखौथ' जेनेबा भिडिअनि गेजेरजों नुबाय होनबा औ नुदों बेथ' बे सिनि कम्पानियावनो जादों महाराष्ट्रआनो गोलैयो दा बिदिनो जोंबो देवथियावसो दंमोनथ' जोंहाबो खामानिया माने फुंनि 8:00 सफैयो बिदि मोनानि 6:00 दा थांनानै गाबोन फुंनि 8:00 जाग्राफोर बिसोरो 8:00 हाबनानै माने 8:00 गफैयो बे ओंखाम जाहांहां माने ओंखाम खुरनानै ओरैनो खब'नै खब'थामसो जाबायमोन होननानै बेबायदि बुंदों आरो बे समावनो बेबायदिनो बुनाय माबा जादों लामा ओंखामा गैया मा गैया पास फरायनानै थिनदों आरो ओंखामखौनो माने एसेल' जानानै बिसोर बुंबाय नालाय बुग्राफ्रा नांगौ जानानै माबानानै बे नों बुग्रा ना बुजाग्रा आं बिसिनि लोगोसो माने जों मोनसे जायगानिफ्रायनो फैदोंथ' जायगाजों आं बिसिनि खाथियावनो थाखायो आङो खाथियावनो माने आं खालि बिसोरखौ बुखालि आं गैयामोन जोङो डिउटियावसो दंमोन माने शिफ्ट चेन्ज जादोंमोन ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ सोदोंना फेसबुकआव बुग्रा होननानै सोर हगारदों बेखौथ' मिथिया दा ओमफ्राय कनेस्वरनि होनदों आरो इयो बे नाम्बारा कनेस्वर नङा ओमफ्राय ओमफ्राय नों कनेस्वरनि लोगो नामा माने कनेस्वरासो जोंखौ लाबोदों नोंसोर होमबा बुजाग्रासो खोमा ने औ बुजाग्रा पार्टिनि लोगोफोर जादों लोगोफोर ओमफ्राय जेनेबा दाया बै बुजाग्राफोरनि ना बुग्रानि ओरैनो दायाथ' जेनेबा हमना ला दा नोंथांखौ आरो नोंथांनि सायाव सैथो बुंनाय दा नङा होनबा औ माने जाय मानसिया बुजाथावना खामानिखौ मावदों जेनेबा बिसोरथ' माबाखौ मावदोंब्लाबो साननायनि गेजेरजोंहाय बिदिनो बुनायाबा मोजां जागौमोन आरो बुलाय नाङामोनथ' आरो ओमफ्राय एसे गाज्रि जादों बुनाया जेनेबा बिसोरबा मा मोनसे दाहा खालामनानै मावनो दांनो हायैखायसो थांनो नागिरखो बिसोर माने खामानिखौ मोजां मोनाखैमोनदां ने बिदि जागोन बायदि मोनदां औ ना गावसोरो माबा मोनसे साननानै बेनिफ्राय थांनो नागिरदों बेखौ माने मोजाङै जौयै बिदि लाबोग्राफोरजों आरो बिदिनो खारनो नागिरग्राफोरजों बुग्राफोरजों ओमफ्राय खारनो नागिरग्राफ्रालाय मा फैसाफोर लादोंमोन नामा फैसा माने बिदिनो फैनायाव लामाफ्राव जानाय लोंनायनि थाखाय माने सोरनोबा 500 बोथिसेयाव 500 गाव 500 बिदि होबोदों लामाफ्राव जानो ओमफ्राय दा बिथांमोनानो लांखादों बिनिफ्रायनो बिदिनो कन्ट्रेक्टरफोर लांदों आरो सदारफोर बेफोरनो लाबोजोबदों होबोदों बिदिनो जोंनि जानाय लोंनायनि थाखाय जगारफोरखौ ओरैबायदि खालामनो हादों जे गेसफोर अर्डार खालामबाय बा अर्डार खालामबाय जायगा मोनफैनानै ओमफ्राय माइरं दैरं गासैबो खरसाखौ दखाननिफ्राय कन्टेक्ट खालामनानै बुख'ना होजोबदों सोरबा बायदिया गारियाव 3000 सोरबाया 4000 सोरबाया 2000 सोरबाया 500 गाहाम गावनि बेक्ति थोजोबियाव बेबायदि आरो सोरबा गैथारै एबा कर'ना बिथिङाव 4000 गाहामबो खरसा जादों दानाथ' ओरैनो बोथिसेयावनो एसे गाहामनिबो जाबोनांदों सम लानानै बबेबा 20 थाखा बबेबा 200 गाहामनिबो जाबोनांदों जायगा लायै जायगा बेबायदि आरो ओमफ्राय दा बुजाग्राफ्रा बेजोंनो दं आरो ने बुग्राजोंनो ज' औ बे मोनसे रुमावनो जोङो दंजोबो गासिबो ओमफ्राय मानसिफ्रा माने बुजाग्राजों बुग्राजों एखे गामिनिखा दा मानसिफ्रा बुजाग्राया जाबाय बेलेग गामिनि गामिया जेनेबा बेलेगबा खाथि खाथि जायो खोमा ना बिसिना उदालगुरि बुग्रानिया मा डिस्ट्रिक्ट गोग्लैयो ओरैनो बुग्रानिया बे सनितआनो जायो बिसिना माने सनितपुर जायो औ सनितपुर बुजाग्रायाबो सनितपुरनि औ बुजाग्रायाबो सनितपुर ओमफ्राय दा मानसिखौ माथो हमनो मानो होननानै हमबाय ना माबायबो होननाय खोनादों
बे बुग्राखौ हमबाय ना मा होननाय खोनादों? हमाखै सार, दङ बेयावनो दं। एहायनो दङ। दा ओरैनो माबा बिसारफोर जागोन नामा बुनायनि जेनेबा? बिसाराथ' दा जेनेबा जोंबो एसे दा सिन्था खालामदों, बेखौनो सावरायदों। रायज्लायनानै जेनेबा माबा जायो। औ औ। ओमफ्राय मा खालामनो नागिरदों दा ओरैनो? दा बेखौ दाथ' भिडिअ भाइरेल जानाय हिसाबै दा गोजौ लेभेलनिफ्राय जोंहा माखासे फरायसा आनजादफोरबो दङथ'। औ, बिनिफ्राय दा फरायसा आनजाद जुदि मिलायदो नोंसोरो होननानै बुङोब्लाबो जों बुजायाफोरनि गामिनि समाजारिफोर बेखौ मिलायनायनि लामाखौ माने दा नुहुराखै। औ। माने खोनायाखै? बे खोथाखौनो बुंदों आरो आङो सारना। माने बुजाग्राजों बुजाजों जे माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों सल्भ खालामनो हागौ, खिन्थु ओरैहाय माखासे बिसिनि बुजाग्रा गामियारिनि गोबां रायजो राजाफ्राबो दुखु मोनदों दा। दुखु मोनदों माने एसे गाज्रि जादों नालाय, बिराद बुनायाबो गाज्रिनो बुनाय जादों ना। ओमफ्राय रायनायाबो एसे रावफ्रा एसे गाज्रि जाबायना बेना, गाज्रि रायनाय जाबाय। बिसोर खारखुमानाय हिसाबै दाथ' दा जेनेबा फरायसा हान्जाया दहाय बुंहरदों माबानिफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्ट ओरै देमसि एरियानि प्रेसिडेन्टआ बुंहरदों जे नोंसोरो बेखौहाय मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मोनसे सावरायलायगोन दे, ओमफ्राय ससियेल मिडिया जानायनानै बेखौ निमाहा बिफिनलायनानै मोनसे भिडिअ'आव आरो हगारफिनबानो बे समाधानाव फैगोन। बेखौ फेसबुकआव माबा जानाय नालाय, दा भाइरेल जाबायना बियो, माने बेखौ सावरायनायनि गेजेरजों जेनेबा निमाहा बिलाइनाय बा माबायदि जायो निमांसाफोर बेफोरखौ माबानानै भिडिअ हगारफिनबानो जाबाय आरो ना। औ औ, बे खोथाखौ बुंदों। ओमफ्राय दा बिहाबो साराबो बेस्थ' होननानै फन हरदोंमोन, ओमफ्राय दा मोनायाव एसे आंबो बेस्थ' दङ होनना बुंदों। ओमफ्राय जों अदालगुरिनिफ्रायबो हरदों आंनो बुंनाया, ओमफ्राय जेनेबा बेफोर बिसया जेनेबा एसे थाल खालामनांगौ बेलायावहाय खम भाइरेल जानाय हिसाबै बिराद फेमास जादोंना अल इन्डिया भारतआवनो। औ औ, दा बिराद भाइरेल जाबायना। ओमफ्राय नाम्बारखौ माने नोंथांनिखौसो फेसबुकाव होदों आरो नैबेनो कनेक्सन नाम्बार होननानै, ओमफ्राय दा आं नोंखौनो कनेक्सन नामा सानदोंमोन आरो आं। आरो फनाथ' बिराद फैदों खोमा ना होमबा नोंथांनाव? बिनि नम्बरखौ होनानै हगारदों। दा बेखायनो आं दानि खोथाखौ बुंदों, जेनेबा बियो माबोरै मिलायजागौ, जेनेबा फरायसा हान्जा हिसाबै जेनेबा बुंहरबाय बा ससियेल मिडियानि गेजेरजों मिडियानि बाथ्राखौ फोसावबाय। दा माखासे जोंहाथ' हमना ला ओरै फरायसा हान्जाफोर दङ, ओरैनो मोनसे मा होननांगोन गामि रायजोफोर समाजफोरबो दङ। औ, फरायसा हान्जानि खोथाखौ लानानै जुदि जोङो मिलायनानै बेखौ भिडिअ आरो हगारफिननो गोनां जायोबा आरो किसु गामिनि मानसिफ्रा मा बुङो मा रायजो बेखौबोथ' जों सिन्था खालामग्रोनांगोन। न'खरफोरनिफ्राय गोबां बिनि एक्सनखौहाय लानायनि खोथाखौनो बुंफिनदोंमोन। माने दुखु मोनदों बयबो बुनायखौ, एसे दुखु मोनदों नामा बुनायाव बिसोरो बुजाग्राफ्रा? जि जायगायाव जोंनि बर'नि माबाखौनो जेनेबा गासै माबायानो नुजोब्बाय। गावजों गाव माने बर'जों बर' आरो दस्रायाव थांनाय एसेबाबो दुखु दाहा न'खरनि माखासे प्रब्लेम बा थाइसे थाइनै खामायहैनो होननासो थांनाय जायोना। ओमफ्राय बिसोर मा खामानि मावदोंमोन जेनेबा ओरैनो बे बुजानायफ्रा? बेहाय मा खामानि मावनो, कम्पानिया मा खामानिमोन ओरैनो? बियो सिनि कम्पानि। खामानिफ्रा खस्थ'थारमोन नामा? खस्थ' माने गोदान समावहाय साननैसोआ माने सुरु जानाय समाव माने रेस्ट गैयि जादोंमोन आरो। ओमफ्राय नै दा नर्मेलाव फैबाय। ओमफ्राय माने खस्थ'आ बेबायदि जेनेबा बस्था सोनांगौ मोनसे माबायाव चेम्बाराव, बेयाव साथाम थायो, बे चेम्बारजों गबोयो मोनसे फल दङ, बेजों गबोयो। बस्था आजावनांगौ, बस्था आजावबाथाय बस्थाया जुदि हाफ जाबाथाय बेखौ आरो बोथ्रोदग्रा मानसि थायो, गारि लानानै बोथ्रोदबाय, ओमफ्राय खाथेहैनांगौ, खाथेनिफ्राय आरो स्टुडियाव हैनांगौ, स्टुडियानिफ्राय आरो बेलेगाव स्टप रुम दोननांगौ, ओमफ्राय स्टप रुम दोननायनिफ्राय आरो ट्रेक्टर होयोबा बेखौ गारियाव थिखांनानै, गारि फिसा फिसा साखा गारि दङ बेखौ नारलायनानै ओरैहाय माबायाव फिथायावहाय थिखांहरनांगौ आरो होखोनानै आरो बिनिफ्राय रुजुननानै आरो ट्रेक्टर जाबनानै एसे मोजां मोनदों
न' सिङावनो खामानि गोजा आरो ओरैनो बांद्राय खस्थ'द्राय नङामोन आरो ने ओमफ्राय दा बिसोरोबो जयैनो दंबा मिलायनानै दं आरोना मानसिफ्रा बिसोरो बुजाग्रा बुग्रा दे नोंसोरबोथ' दा दायथ' थासिगोन ना बाहागि ना ओरैनो दे माथो खालामो औ साराबो बुंदों दा ओमफ्राय आङो माबानि चिरां डिस्ट्रिक्टनि बाहागि माने आं बेखौनो बोरै बोरै जादों होननानै एसे सुलाद लाहरनायनोसै होननानै फन हरदों आरो आं दस्रा जायगायाव थाहैनो ओरैनो गावजों गाव अनलायनांगौ जायोना बर'जों बर' माने फेसबुकआव बिराद दुखु मोननाय फोरमायदों मानसिफ्रा रागाबो जोंदों बेखौ बे कनेस्वर होननायखौ कनेस्वरा जाबाय बियो सासे सरदारफोर बायदिसो सरदार माने बियो माबा आरो ने जेनेबा गाहाय बायदि जाहैबाय बे कम्पानिनि एसे जाबाय गाहाय मानसि ओमफ्राय दा बिनि कन्ट्रेक्टारनि जेनेबा हमना ला साब कन्ट्रेक्ट थाबावो ओमफ्राय बे साब कन्ट्रेक्टनि लास्ट जेनेबा माबा मोनसे मानसि लाबोग्रा सरदारफोर बायदि आरो ओमफ्राय मानसिया एसे रागा खरा नामा बे कनेस्वराथ' रागाथ' खरा नङा मानसिया बिदिनो जानो लोंनो गैयाना न'आवबो गैया आरो बेवहाय गोबां बे मोनसे कम्पानियाव थाफैखानाय बेयाव मावनाया ओमफ्राय गासैबो मालिक सालिकआ बेखौ सिनायजोबो ओंखायनो दा जानानै बिहाबो बिमा बिफा गैया बिदिनो बर'फोरखौ गोबां बिदिनो लेखा गारनाय गथ'फोर बिदिनो सोरबा गोसो जानाय कम्पानिफ्राव सोरबा हायै थांनो हागोन हाया थांनायनि मोजां ओमफ्राय बाहागि नै बे भिडिअखौलाय सोरथो खेबामोन बुनाय समावलाय बिसोरनो खेबनानै माने नागारदोंमोन आरो ना बिदिनो जागोन आंबोथ' गेमसो दंहैयो मेन कन्ट्रेक्टारनि मबाइलजों खेबदों होननानै ओमफ्राय बिसोर थांनाया बारा गोबाव जाखायाखैमोन जाहैबाय आरो ना बुजानायफ्रा खामानि मावनो थांनाया बेहाय मुम्बाइआव माबानि अक्ट'बर मासनि 12 थारिख जों गाखोबाय 3 डिसेम्बराव जोङो अक्ट'बरनि 12 थारिख दिसामारिनि 30 जोङो अक्ट'बर मासनि 12 थारिखआव 8:42 जों गाखोबाय बेनिफ्राय ओइदिनखालि समबार बेनिफ्राय जोङो हरनि 12:30 जों कलकातायाव हाबफैदों टिकेट माबाया आंनाव मिथिखायो टाइमा बेसेबां गारि हगारदों बेसेबां थारिखआव गाखोदों ओमफ्राय खैदिन गाखोदों जों थानाया आरो खैदिन मावखो माबाया आंनो बुंजोबो ओमफ्राय नों बेसेबां फैसा लादों बेसेबां फैसा लायाखै माबाया आं बे फरायसाजों लोगो थाफानानै आंनो माने गावनो लिरनो मोनदों आरो खरसा होनायखौ लानाय बिदि आंनि गाखोनाय गारियाव बेसेबां गथ'फोर दङ 42 जन बेखौ बे फर्माटखौ मोनफैनायावहाय सानसेयाव खैस' थाखा लाखो माबायाबो हिसाब बे फरेन्टफोरनि रेजिस्टारियाव दङ बेयो जाबाय सरदार नालाय ओमफ्राय दा जेनेबा बाहागि बियो नैबे कनेस्वर बुग्राया दा जेनेबा गाव मा होनदों जेनेबा दाथ' गाव एसे ओमफ्राय ओरैनो बाहागि माबाया बिसारा माला जागोन बायदि ओमफ्राय गाबोन खोनाया मुम्बाइ बड' ससाइटि ना बिसोर माबादों खोमा बिसोर दा नैबे मुम्बाइआवनो माखासे सारमोननि दिल्लीनि सारमोन ओमफ्राय मुम्बाइनि सारमोन सावरायगासिनो दङ बिसोरो मा डिसिसन लायो दे मोजां सावरायनानै बोरै खालामनो हायो बर'जों बर' आरो माथोबावना दाथ' जाथाया जालांबायना एसे लासिं सिं बायदिबो दुखुनांथावबो जाबायना बेखौनो आं खोब दुखु नांगोन जानायनि सिगांनो सानग्रोनांगौ आरोना
आंबो बुनाया उनाव जागौमोन बिजिरग्रोनांगौमोन बिजिरग्रोनांगौमोन ओमफ्राय रायज्लायनांगौमोन मोजाङैनो सावरायनांगौमोन जेनेबा मानि थाखाय थांनो नागिरदों खामानिफोरखौ फसायाखै नामा बा मावनो हायाखै नामा एसे मोजां माबा जायोमोन आरो ओमफ्राय बिसोरबो सिद्दायैनो खारनाङामोन आरो ना डाइरेक्टलि जायाखै माने खारनायाथ' खाराखैमोन माने थांनायनि टारगेट जाबाय माने बेलेग कम्पानियाव थांसिगोन आरो ने बिसोरो साथाम जेनेबा थांनायनि थांनायसामोन माने बिनि फिसालाया माने फन खालामनानै खोन्थादोंमोन नोंसोरो बेयाव मावनो हालाबा उसुबिदा जाबायबा नोंसोर हागोन बे खोथाखौ एसे बुंहरदोंमोन बोराय साथामा बुंदोंमोन जे थांगोरनि जों थांगोरनि थाङो थाङा बेखौ उनाव खबर हरगोन खोथाखौ बिसोरो बुंदोंमोन माने मानोना बेयाव गोबां जाबाय नालाय बे बोराय साथामखौ आं बुंखाबाय बेयाव मास मोनसेल' रानिं जागोन बिसोरनि टिमा जोब्बाथाय अभार जागोन मास मोनबा बिनि उनाव जोङो बिनिफ्राय जोबफिनलायगोन बे खोथाखौ आं बोराय साथामखौ रायलायदोंमोन ओमफ्राय दा बोराय मोनाथ' थांनायनि थांखि गैयामोन फिसालाया बुंदोंब्लाबो फननि गेजेरजों रायलायदोंमोन जों सानैफोरनि माने बे खोथाखौ साननायनि बिसया बिराद दुखु सुखुआनो बांसिन आंनि बोराय साथामा रायलायोमोन आंनिबो न'आव थायो जों सानै बिसोरो साथाम साबा बेयाव सानैखौबो थायो ओमफ्राय जोबथिया माने दंथारो जोंना दा बरनिफ्राय फैनायाथ' गगोन ओमफ्राय बे बोरायफ्रा दहाय फैनायाथ' थांबाय दा मोनानायाथ' गयो दे होमबा ना बाहागि मोजाङै माबादो मा होनो रायज्लायगौमानि लावोना बाथ्राया माबादो नोंसोरो एसे दायथ' लादो बिसारफोरखौ एसे मोजां खालामदो मोजां मिलायलायदो ना मा होनो ना थारमाने आं खुगाखौबो दहाय एसे बुंबाय मैयाबो फरायनानै बुंबाय जे मानसिया माबा मोनसे जुदि सोरबा गलथि मावोब्ला माबा मोनसे जिबनाव गलथि मावो सोर दङ रावबोथ' गैया मानसिया गोरोन्थि मावखायो मोनसे बेरेखा मोनसे जायनि थाखाय बा माबा मोनसे भुल जुदि मावबायबा बेखौहाय सिगां मोजां सिगां सोंग्रोनांगौ माबोरै जामारदों माबोरै जायाखै बिनि उनाव जुदि बुजाथावनाबा सालिसिनो होनाया मोजां नंगौ नङा जुदि दाय मावमारदोंबा बा गोरोन्थि खालाममारदोंबा बिजिरनानै माबा मोनसे खालामजायो ओमफ्राय डाइरेक्ट सिद्दायैनो बुनाया गोरोन्थि जाबाय आरोना आरो बुबाय फेसबुकआव नै फट' केमेरा लाबाय भिडिअ खेबबाय आरो भाइरेल जाबायना दा एसे लासिं सिं जायो आरो जाथिया लासिं सिंबो जायो आरो न'खरनि मानसि बा दुखु मोनोना बेलेग जायगायाव थाहैनाय आलाय सिलाय एक्सुवेलि आलाय सिलाय माने जोंनि बर'आ बांसिन बिदेशआवनो दंखायो गुबुन लानानै दङ केरेला बम्बाइ चेन्नाइ गोवा अनेक जायगायावनो दङ जेराव थाङो बेहायनो गरम मोनगोन आरो ना अल इण्डिया गरम मोनगोन बिदिनो बिदेशआव फैनाय हिसाबै बे बिमा बिफा जानानै जुदि फैयोब्ला अनलायनानै थानो रोंनांगोन सोरनिबा दुखुखौ सोरबाया गावजों गाव दुखु सुखु हेफाजाब होलायनांगौ बिपद आफदफ्राव आरो सिगां गैया लोमजादों नोंनाव मुलि दङबा नोङो बेनो होनांगोन नंगौ बाहागो दा बेखायनो आंबो दहायबो बुंदों जे जोङो बेखौ माने खोब सिरियासै सिन्था खालामनानै जोङो बेखौ माबायोबा डिसिसन लानायाव मोजां जागौमोन आंनि बुंनाय बेखौ आंनावबोथ' जोङो लानो हागौमोन ना माब्रै नोंसोर बियो आरो माब्रै खानो नागिरदों बियो बिसोरो आरो माब्रै जालायखो बेखौ साना हौवानो जुदि डाइरेक्ट फरायनानै जुदि बियो मानसियाथ' राव रोङि नङाना जों ओंखाम जाग्रासो माने बाहागिमोना गैयामोन आरोना जाथाय जानाय समाव आं गैयामोन बेहायनो बिदि जाबाय होननांसिगोन आरोना दा आं जुदि थानो मोजांब्ला बिसोरो सासेबो बुंनो मोनामोन माने रायज्लायनायजों बेखौ सर्ट खालामगौमोन रायज्लायनायजों सर्ट जागौमोन जानायालाय जे सिगां बेखौनो सिन्था खालामग्रोनांगौ मानसिया माबा मोनसे दाय मावदों बेखौ हथादै आखाइ होयोबा बे आखाइ होग्रा मानसिया खिन्थु दाय जायो दाय जायो दा नै दाथ' जों मानसिफ्रा बेखौनो दाय होनाय बायदि जाबायना कनेस्वरखौनो दा बेनिनो दाय बायदि जाखानायानो जाबाय होननांसिगोन बिहा अनेकथा माबा मोनसे समयसाबो थानो हागौ बे बिनिफ्राय थांनो ओंखारनाय मानसिया बे मावनो
हायाबो जानो हागौ दा माबा मोनसे बियो थानोबो गोसो गैयाबो जानो हागौ नङा होनबा मानसिना माने अनेक प्रब्लेम फैयो नंगौ माबा मोनसे दायफोर मोनदोंबा बयनि सिगां क्लोज खालामनानै सावरायनानै बिजिना लानाया साबसिन आरो दा बिदिनो आं सिन्था खालामो जोंनि बर'फ्रा माबा मोनसे दाय मोनोब्ला साना हौवा बिचार खालामा बिसोरनो थांगन थगन मानो होग्रोयो माने बर'निया रागायानो माबालै गोरोन्थि सिद्दायनो रागा जोंनाय माने थैया गरम होननांसिगोन आरोना बर'नि थैखौ होनब्लाबोथ' जोङो बुजिनो हानाय थानांगौमोन आरो आखुफोर होदोंना गियानफोर होदों रागानो होनजायो दाथ' बिदिनो रागा हिसाबै गावनि रागाव सन्दारखौ देखायबाय दा बिनि रागायानो बा बे बुग्राखौनोथ' बे गावनि रागायानो गावखौ जासिगोन नंगौ दाथ' मोनसे गाज्रि रेकर्ड जाबायना बेहा बुग्राया जेनेबा लाइफआव मोनसे गाज्रि रेकर्ड दाखानाय बायदि जाबायना दा गावनो गावनि रागायानो गावखौ माने गाज्रि रेकर्ड खालामना लाबाय आरो गाज्रि रेकर्ड खालामनो बे रेकर्डआ गोमोरलांनो बिराद थान जायो औ नंगौ आंनाव एसे 101 कुइन्टेल रागा दं आंनाव होननानै बियो खोन्थानानै होदों आरो माने बुनाय समाव बै भिडिअ रेकर्डफोरखौ नायोबा माने बिसोर नैबे बुग्रानिखौ गोरोन्थिखौ बांसिन नुदों आरो ना बाहागो माने ओरैबायदिसो दा आं कमप्लेन खालामदों मोनसे आङो मा खालामदों इन्फिनिटि आं माबा खालामनाय नागिरदों जे बिसोरखौ जोङो अल इन्डिया पार्टआवनो खोन्थानि बिसोरो कम्पानिया बिदि खालामनो नागिरदोंमोन बिदि थाखा जानानै बेखायनो जोङो बिदि खोन्थानो नागिरदोंमोन आरो ने खोन्थाहरनाय जाबाय होननायखाय बिसोरो खालामनानै ओमफ्राय दा उल्थासो जाबाय दा बोरै जागोन बेखौथ' सिन्था खालामनो रोंला बिसोरो जों बहा जागोन बा खेबनानै माबा खालामबा मा जागोन नोंहा बिसोर जेनेबा दाय मावनानै बा सिखाव खालामनानै खारनायनि बादा जागौमोन ना ने जेनेबा फैसाफोर खावनानै थाखाफोर माबानानै बेफोरबायदि खारनाय मोनबा एसे आलदामोन गुन्दागिरिफोरबा नंगौ दा कम्पानियाव जेनेबा बिसोरो फैबाय मावनाया जोंना थांबाय मोनसे जास्ट खोथाया बिदि जानांगौमोन जे नोंसोर थांनो मावनो हाया नङा जों मावनो हायैखौ नेगसियेट खालामा नोंसोर थाङोबा थाङो नोंथांमोननि खरसाया बेसेबां जाबाय जोङो रेजिस्टारियाव नायनानै बेखौ खोन्थागोन बे टाइमखौ नोंथाङा मा जे खालामनानै जों खालामफिननांगौ गाबोन थांदो नैबेसो जानांगौमोन नंगौ नामा नंगौ बाहागि नंगौ बिसोरखौ लाबोनाय बिसोर जाबाय सासेयाव 5,000 करि नोंसिनाव दो दोला गेट बायदिसिना माबानाय आरो गारि भारा जानाय होनानै मथा मथि 7,000 करि नोंसिनाव खरसा जाबाय 7,000 खौ होफिनदो फंबायमोन ओमफ्राय नोंसोर खारना थांनो गेलेबाय नोंसिनि गोसोबायदि बे सिस्टेम जानांगौनो माने जेसेबां खरसा जादों बेखौ नांगौबा नोंसोर होफिनदो खामानि मावनानै ओमफ्राय बिनि उनाव नोंसोर बबाव थांदो बेफोरबायदि मोनसे जागौमोन आरो सलुसन बे जायगायाव जाबाय पार्किं सेन्टारनि पार्किं सेन्टारनि खालामाथि सोलिफुं डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो आन्दारावनो दङ खालामाथि हा गोदान दैया बिनि बङाइनिफ्रा 10 मानसि बेग बानानै बिसोरबो खामानिखौ फसायनो थाखाय आरो एसे गावसोरखौ फ्रेस मिलायो हिसाबै थानो सुबिदा मोननाय हिसाबै बिसोर ओंखारदोंमोन बिसोरखौबो गारिनि गेजेराव हमनानै मोनबाय बासाव गाखोनो थांदोंमोन बिसोरनो गाखोखाबायमोन ओमफ्राय गाखोनायबो मोनबाय जेनेबा गारियाव हगारनो थिगोन आरो खस्थ' नेबानो हगारसिगौमोन बेयाव फैबा हमनो मोननानै बिसोरखौ लाबोबाय बिसोरखौ बेनो थांनानै फान खालामदोंमोन बेयाव माने किसु सिन्था खालामबाय बे मानसिखौ बुनायनि नङा सावरायग्रोनांगौ बिसोर मा खालामनो थांनो नागिरदों मानो फैखो आरो मानो थांनो नैबेखौ साननायनि गेजेराव बिसोरो समाधान खालामनानै सावरायनानै बिसोरखौ दोनफिननानै बुजायबाय नोंसोरो हाथाराब्लाबो मास मोनसे मावनानै नोंथांमोना बिनिफ्राय थांनो हासिगोन होननानै बिसोर बिदि बिसोर खालामनानै थांनानै बै सप्तायाव बेबायदि खालामनानै दोननो हादोंमोनब्ला जोंनि बे सेंग्रा सानै थांनायनि स्टेपजोंनो आरो बे बोराय साथामखौ आरोबाव बिसोरखौ पानिसमेन्ट होबावबाय आरो बिसोरखौ सानैना दोनखादोंबा आदिबासिखौनो बे गावनि जाथिखौ मानोथो साननानै निमांसानि गेजेरजों संसार दोननो
नोंथाङा एसे सिन्था खालामनायदि आं दा बङालिफ्रा न'निफ्राय थाखा हरनानै बिसोरो 10 जनजों 54,000 मालिकनो खम जानायखौ मिथिनानै बिथांमोना थांबाय। माने बिसोर खामानिखौ फसाया आरो ना मा जाखो बिदिसो जाहैबायना। औ जेनेबा किसुमाना हमना ला जेनेबा जाय मानसिया जेखौ मावनो मोजां मोनो बे मानसिखौ मावनो नंगौ दङ जायखौ सब दङ जायखौ इन्टारेस्ट दङ बेखौ बियो मावो आरो जाय मानसिया जायखौ गोसो गैया आरो मानसिया मोनसे सखिनि गेजेरावबो संनानै थायोथ' आं मोनसे आं सखि गैयो जेब्ला देहाया ओमफ्राय र' बाहागि बेबोथ' जाबाय र' ओमफ्राय मिटिंआ माला जागोन होनदोंमोनलै आं बारा मोजां खोनायाखै दहाय। मिटिंखौथ' दा डिसिसन खालामाखै दा नैबे दिल्लीनि जोंनि फरायसा सारमोन गिदिर ओमफ्राय नैबे मुम्बाइनि सारमोन बिथांमोना गावसोर सावरायदों होननायनि फैदों दा बिथांमोना गाबोननि गेजेराव मोनफैगोन बे कम्पानियाव फैगोन बिसोर ना? औ सारमोन बिथांमोना बुंलायो दाथ' जों एबारसिम जागायदों नालाय आसामनि गोजा बुजायग्रायाबो बुग्रायाबो हमना ला जोङो सोरबा फरायसा हान्जाखौ लानानै मिलायोबाबो किसु गामिनि मानसिजोंबो सोंहरनांगोन बुजाग्रा गामिनि मानसिनियावबो बेयावबो गामिनि प्रेसिडेन्ट थायो आरो एरियानि फरायसा गथ'फोरबो थायो बेयावहाय जेरै बेलसि एरियायाव जिबायदि फरायसा हान्जानि अफिस दं बेयाव गोबां मेलेमजिबि गथ'फोर माबादो मा होनो बाहागिमोना एसे नोजोर होदो मानसिफोरखौ बिसोरखौबो जेनेबा बुजाग्राफोरखौबो बुग्राफोरखौबो ज' दंखायोबा आरो दालाय बेयो खाथि खाथि जानायनि ओरैनो ओमफ्राय खामानि मावदोंना मावाखै बिसोर दासान्दि बुजानायनिफ्राय मावगासिनो आरो बुग्रायाथ' मावनाङा खोमा ना खामानि बुग्राया बियो हानि मास्टार नायग्रासोबा ओरैनो माबा बियो नायग्राथ' नङा माबा मा होनो लड आनलड खालामो माने माबायाव गारियाव सिनियर गोबाव जायो खोमा ना थांनाया होमबा बियो 7 बोसोर जाबाय 7 बोसोर गोबावानो जायो माथो बिरादनो बिसोरो खोनाफ्रानो खमब्लाबो 15-16 दङ ओमफ्राय बाहागियाबो सनितपुरनि दा ओरैनो सनितपुरनि दे होमबा ने बाहागि जेसेबां रायज्लायो उनाव खबर लाजाबावगोन बे माबानि चिरां बाक्सानि लोगोफ्राबो हरदोंमोन आं चिरांनि बिजनि चिरांनि ना बेनो बिजनि चिरां ओमफ्राय बाक्सानि आं नाम्बारखौ फेसबुकआव मोनदों नालाय एसे खबर लाहरनायसै होनना हरदों आरो आं माने बुजाग्रानि नम्बरखौसो बेयाव सेबखांना हरनाय जादों नोंथांनिखौसो हरदों बाहागिनिखौसो हरदों माने कनेक्सननि होनना आरो ओमफ्राय दा बाहागिनाव बहुद फन थांदों खोमा ना ने ओरैनो बाहागिनाव फन थांला बायदों दा मानसिफोरनि फेसबुकआव होनाया बियो बैनिखौ होनांगौमोन ओमफ्राय रायहरदों नामा बाहागिखौ ओरैनो सोरबाफोर नोंखौ रायहरदों मानसिफ्रा फन हरनानै रायाखै माने जायोबा बुजाग्रा बे मबाइला बुजाग्रानिसो दासो फेसबुकआव होनायाबो बुजाग्रानिसो ओमफ्राय खेबग्राया बुग्रा मानसिखौसो बेखौ खेबनानै बेबायदि नम्बरखौ पास खालामनानै हगारना होदों ओमफ्राय एबा नों सनिसोर बुंबाय थादों बे सनिसरा बियो सासे मा होनो लिभार स्पटार थायो लिभार लाबोग्रा स्पटार ओमफ्राय गावबो बेसेबां खस्थ' खालामखायो गावबो मावखायो गावहा लेबार लाबोनायावबो एसे मुलाम्फाफोर मोनबाय बायो नामा बियो कनेक्सरा भिक्ट'रिया बाजारखौनो जों मिथिला बे गावसोरनि खोथासैनो सामथिं माबा मोनसे थानो हागौ आरो दे बाहागि होमबा ना दे मोजांबा मोजाङैनो थादो मोजां नायबानो जाबाय उनाव खबर लालायनोसै